जों 19 नम्बर आमतली गलाघाटी केन्द्रआव त्रिपुरा मथाबाय आईएनपीटी थानसानि कैंडिडेट इंगै आं नमिनेशन फाइल खालायखा दाबुंनो फाइल खालाय नखरनि फायो तामनि हिंका हिंकाले दिनै जों नुखा महाराज जे चिनि बरकनो चिनि त्रिपुरा सरकनो मुक्ति रनान बागै थानसानि जे नुंमानि आजागा जों सारा रैनै चिनि पार्टी आईएनपीटी बाय जुदुंनाय जों लराय खालायनाय गपालाय हिंका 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 जों चिनि दफानि बागै चिनि त्रिपुरा सानि बागै सामुं खालायनाय जेता करै चिनि स्वास्थ्य व्यवस्था शिक्षा व्यवस्था दै नंलांनाय करै लामा करै अमरकनो जों बिसास खालाय गुरुत्व रैनाय तै चिनि सेराय रक ताबुक चिनि सेराय रक बिसास खालाय सिखला रक बिहा लामा जुदाव थांनि दंमारकनो जों बुसकांगो तै फैनाय गाहामनि लामाव तै फैनाय बहरनि तै फैनाय जों आबो गोबांमा इंलिश मिडियाम हाय गोबांमा स्कुल जों गामि गामियाव खुलुगैनाय आमचाय खुलुगैनाय जों बंनो फरायनानै लेखा फरा खालामनायनि बेबस्था खालायनाय जों नुगै दङ सिन बररक फरायनानै मुजुङै दङ परा गाहाम परिमाण हायपना रां फैसानि बागै हाजाराव थाङै परिमानिया सहर ओनसोलाव थाङै परिमानिया ताङै हिंकेले सिने एडिसि एलाकाव गाहाम परिजांनाय बेबस्था गरै दै कलेज गरै हायार सेकेन्डारि स्कुलावबो कम आब्रनो जों बेकआप खालामनायनि बागै जों जदिও सिनि क्षमता एडिसनि जे फानबाय आबो खालामनानै सम्भव जा हायबानो जों लराय खालामनाय गभर्नमेन्ट इन्डियान गभर्नमेन्ट बाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दै राज्य सरकार बाय जों लराय खालामनाय सिना दाबिरनो तैफाय जों खालायमानानै होनै आसा खालायो बे महाराजनि थानसा आयोग लकथों आईएनपीटी आयोग लकथों तीन त्रिपुरासा आयोग लकथों जायखिजाया जे नोंसिनि आरो कैंडिडेट इंगै गलाघाटीनि आमतली गलाघाटीनि बासावै যদি ন বুট পাস হাইকে হাইকে চিনি অটোनमास नो तै ताम सानाम जों 60 दल जों सिनि 60 दल तो जों ताम सानामनाय आबो तो सिनुफोर डिपेन्ड जा सिनि मेनुफेक्चर सिजाक दंनाय जों ताम खालायनाय आबो माननाय जों ताबो गर आं आबो सानाम फैया जों चेष्टा खालायनाय जों डाइरेक्ट फान्ड दक ओंके जों एडिसि एलाकाव सिनि इना लाइन पाइमेन्ट दक ओंके महाराजनि जे गेराटा ट्रिपलेन आबो तो जों दंगनो हायफानो जों आबोन बिसिं बिसिं आबो माया सिनि न जों अ सबारावनो जों खालायनाय सानिति फैमानानै होनो आसा खालायो जों बाजेट गोबां दै डाइरेक्ट सरासरि जों एडिसिआव फान ओंनानि ओंके इना लाइन पारमिट दक अमहाय रक ओंके सिनि मेन जे सीएए एनआरसी आबोन बागै आन्दोलन दंनाय सबा दंनाय हायबानो जों आबो ता थागलाक सिनि इलेक्शन मुसकांगो अमनो ओंनाय सिनि थानसानो जों जतन मानायनाय मांलायनाय महाराजनि याकनो क्राकमा खालायनाय चिनि लुकुरकनो चिनि प्रकाशरं ताम सानाम सिनि लुकुरकनो भुटारकनो चिनि आमतली गलाघाटीनि भुटार प्लास सारा राज्यनि जत भुटार न आं कयनान मुसुंनाय अर दंसुतै महाराजनि याकनो क्राक खालायनायनि बागैनाय जेखाने जेखाने महाराजनि प्रार्थी आर जेखाने आईएनपीटीनि प्रार्थी गननो बुट दैनाय कपालाय खालायनाय चिनि त्रिपुरा सानि बागै सामं खालायनायनि बागै जोंनो सुजुग जुदि नै रोनानै ओंथों होनाय आं कयनाय गोबांमा जे लुकुरकनो खोनाव जे बुट इलेक्शन पाइमान याव गोबांमा लामा हामया बा दैमान थगिया लामा हाम नगरमा यानि खोनाम आबो ताम खायनाम जों गदिनि बुट पास खायना आबोनो जों फुलफिल खालामनायनि चेष्टा खालायनाय आबोनो